खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 नभेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननाय बादियै खामानिया जाफुंनाय नङा। गोसोआ असान्थि जाबाय थागोन। बृष राशि। नखरनि हाबाफारियाव गिदिर बिबान मोननो हागौ। जिरायना थानो सम गैयै जागोन। मिथुन राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव गोहो बोलोनि गोनांथि जागोन। गोसोखौ धैर्य हमना थानाया मोजां। कर्क राशि। गावनि लाजिनायावनो गोसोनि बाथ्राखौ बुंथिना लानो हानाय नङा। उसु खुथुजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गाज्रि मुं गोसारगोन। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। कन्या राशि। समाजनि हाबा मावनो बिबान मोननो हागौ। मान सन्माना गोजौ फारसे दावगालांगोन। तुला राशि। थाबथाना थानाय जेंनाफोरा जोबस्रांलांगोन। गोसोआ जोबोरैनो खुसि जागोन। वृश्चिक राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामना थानाया जाफुंसार जागोन। रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। मावनो लानाय खामानियाव गुलुं गुजुं सोमजिनो हागौ। नखराव गोजोन गैयै जागोन। मकर राशि। जिउआव थांखि लानाया फैमाल थांगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बारा जागोन। नखर संसाराव गोजोन फैगोन। मीन राशि। जानाय लोंनायाव बाहागो लानो मोनगोन। रंजा खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल 2024-25 खुंफुं जागासिनो दं। लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव आरो बिटिआर सरकारनि सिनेमा एन्ड डिपार्टमेन्टनि हेफाजाबाव थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलखौ 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम थुनफावथाय दिन्थिनो थाखाय क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिन्थिफुंगासिनो दं। बे होखानाय अक्ट'आव थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल 2024-25 नि थुनफावथाय दिन्थिफुंनायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों लोरगि थियेटार ग्रुपआ। मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलनि बे दिन्थिफुंनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन जायगानि मोन 8 राव हारि आरो हारिमु थुनफावथाय दिन्थिफुंनाय जागोन। जेरै इउके लन्दननि मार्कास डु सौटयजों डिरेक्सन होजानाय इंलिश रावनि एक्सियम अफ चइस, क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि सन्जीब कुमार ब्रह्म आरो पबित्र मुसाहारिजों डिरेक्सन होजानाय बर' रावनि जावलिया देवान, अदालगुरिनि जयन्त राभा आरो राकेश कुमारजों डिरेक्सन होजानाय एसामिस रावनि गियान बेयानर बिलय, मांगालुरु कर्नाटकानि अरुणलालजों डिरेक्सन होजानाय कानाडा रावनि मेथा, इटालीनि रिकार्ड' रेस्ट'जों डिरेक्सन होजानाय नन भार्बेल रावनि पपकर्न ब्रेक, निउ दिल्लीनि फहाद खानजों डिरेक्सन होजानाय हिन्दी रावनि हाकिम.com, लेटिन आमेरिकानि एफा एंगेलनिजों डिरेक्सन होजानाय नन भार्बेल रावनि सिसा, जरहाटनि रूपजयथि महन्तजों डिरेक्सन होजानाय एसामिस रावनि थेङा मर्टन,
ओनसोलनि रायजो राजाफोरा क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैनानै दिन्थिबाय थानाय थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलनि गुबुन गुबुन जायगानि मोन8था राव हारि आरो हारिमु थुनफावथायखौ बेसेन होनाङालासे नायनो हागोन।